गिबि खेबनि थाखाय एसिया हादोरमानि बयनिख्रुइबो गोजामसिन काप दुरान्ड काप देग्लाय 132 बोसोर बेनि मोनसे ग्रुप मेट्चआ जोंनि क'क्राझाराव थानाय साइ सेन्टाराव एबा साइनि गेलेग्रा फोथाराव फैबाय थानाय आगस्ट दाननि 6 खालारनिफ्राय जानो थांगासिनो दङ आरो बिनिनो दिनै जोङो जोंनि लकेल अर्गेनाइजिं कमिटिया बे टुर्नामेन्टखौ गासैखौबो मोजां रोखोमै सालायनो थाखाय कन्ट्रल रुम मोनसे जोङो बानायनाय जादोंमोन आरो बे कन्ट्रल रुमखौनो दिनै बेखेवबाय आङो मिजिंथिदों बे कन्ट्रल रुमनि गेजेरजों जायफ्रा बिबान मोनबाय बिथांमोना बे टुर्नामेन्टआव जेसेबांखिनि मावनो गोनां खामानि इन्टारनेल एक्सटार्नेल पाब्लिसिटिखौ लाफानानै गासैबो कन्टेक्टखौ लाफानानै जाहाथे मोजाङै खामानिया सोलियो आं बेखौ मिजिंथिदों आरो नैबे कन्ट्रल रुमखौ जोङो गेलेनाया जागायनायनि 10 सानसोनि सिगाङावनो जोङो बेखौ शिफ्ट खालामनाय जागोन जों गोजोननाय मोन्दों गिबि खेबनि थाखाय जोंनि बड'लेण्डनिफ्राय दुरान्ड काप बायदि गोजामसिन गेलेनायाव टीम महरै जोङो गेलेनो खाबु मोननाया आरो बियो बड'लेण्ड ओनसोलनि जोंनि जोलुर गेलेगिरि जोंनि जोलुर अनसायगिरि जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्ला आरो बिगोमा बिथांमोननि थाखाय जोबोद मोजां खौरां आरो देरगाथाव बाथ्रा आरो बेयाव गासै बे टीमाव बे हान्जायाव बा बे टुर्नामेन्टआव गासै मोनब्रै हान्जाया बाहागो लागोन उरिष्या राजस्थान भुटान आर्मि आरो जोंनि बड'लेण्डनि मोनसे हान्जा आरो जोङो गासैबो गेलेनायखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम मोनसे गोजोनथाव आरो नायथावना आरो रंजाथावना जोङो मोनसे आबहावा जों सोरजिनो नागिरदों गेम जागायनायनि सिगां जोंनि ओनसोलनिफ्राय गोबां गुबुन गुबुन आयदायाव हादोरनाङारि आरो माहारिनाङारि गेलेनायफ्राव दैदेनग्रा एबा चेम्पियन जाबोनाय बिथांमोनखौ जों आलासि महरै लाखिगोन आरो जोङो सानफ्रोमबो हारिमुनि आयदा मोनसे जोङो लाफानाय जागोन गेलेनायनि सिगां बेफोर गासैबो आयदाखौ सोफानानै जोंनि गेलेनायखौ जोङो गाब गोनां आरो मेहेर गोनां जों खालामनो जोङो नागिरदों बे बेलायाव आङो जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव दुरान्ड कापखौ खुंनायनि खाबु होनायनि थाखाय गिबियावनो आङो अल इन्डिया फुटबल फेडारेसन बिथांमोनखौ आङो साबायखर जासिगोन आर्मि टीम बिथांमोनखौबो आं साबायखर जासिगोन आसाम फुटबल एस'सिएसन आरो आसाम गभर्नमेन्ट एबा आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आं बिथांमोनखौ साबायखर जासिगोन आरो जोंनि बिटिआरनि मानगोनां गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांनि नाजानाय बिथांनि साननायजोंनो जिहेथु जोङो आवगायलांगासिनो दङ नैबेबो मोनसे जोंनि बड'लेण्डआ जौगालांनायनि मोनसे बिदिन्थि बेनि थाखायनो आङो बिथांखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर जासिदों आरो मिजिंथिदों जोंनि बे जोलुर गेलेनायखौ 6 आगस्टनिफ्राय जिहेतु जागोन जोङो फिक्सार आरो ट्रायलखौ उनाव पाब्लिश खालामगोन माबे खालाराव सोर टीमा गेलेगोन बयबो जाहाथे नायनो फैयो बयबो जाहाथे जोंनि गेलेगिरिफोरखौ थुलुंगा होनो फैयो आं बेखौ दिनै नोंथांमोननि बे खौरां बिजोंनि गेजेरजों जोंनि बड'लेण्डनि गासै रायजो राजा बिथांमोनखौ आङो खावलायहरदों साफ्रोमबो गेलेगिरिया जाहाथे नायनो फैयो मोनफ्रोमबो आफादा जायफ्रा क्लाब दैदेनो बिथांमोनाथ' फैनांगौ मानो होनना बुङोब्ला माखासे आइडिया माखासे थुलुंगा बेबायदि गेलेनायनिफ्राय मोनो आरो बेयो मोनसे जोबोद गोजाम जाय गेलेनाया 132 बोसोर जाबाय दा बेखौ जोङो खुंनो मोननाया जोंनि थाखाय गोग्गाथाव आरो बेखायनो आं खावलायगोन बड'लेण्ड ओनसोलनि जेसेबांखिनि क्लाब एनजिअ एस'सिएसनफोर दङ आरो गेलेगिरिफोर दङ सम दिहुननानैब्लाबो जाहाथे बिथांमोना नायनो फैयो आं बेखौनो बे समाव बे खौरां बिजोंनि गेजेरजों आं बयखौबो खावलायहरो BA BSc हाबनो गोनां फरायसाफोरनि थाखाय गोनां फोसावथाय गसाइगाव जारागुरि गोविन्द बसुमतारी फरायसालिमायाव BA BSc डिग्रीनि मुं थिसननाया सोलिगासिनो गिबिसिन मुं थिसनहैनाय सा 150 सिम फरायसाफोरा बेसेन नाङाजासे मुं थिसननो हागोन 150 निफ्राय 200 सानि गेजेराव 75% रेहाय 201 निफ्राय 250 सिम 50% रेहाय आरो 250 निफ्राय 600 नि गेजेराव मुं थिसननायनि रांखौ 25% रेहाय होनाय जागोन जारागुरि गोविन्द बसुमतारी फरायसालिमाया बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिजों गनायथि होजानाय गुनगोनां फोरोंगिरिफोरजों लोगोसे फरायसाफोरनि गाहाम सुबिदा गोनां फरायसालिमा बड' इंराजि एसामिस पलिटिकल साइन्स हिस्टरी इकोनॉमिक्स एडुकेशन फिलसफी सोशियोलॉजी जियोग्राफी आरो मेथ्स आयदाफोरखौ लानानै फरायसाफोरा बे फरायसालिमायाव फरायनो हागोन लोगोसेयैनो फरायसाफोरा लाइब्रेरिनि सुबिदा एक्सट्रा कारिकुलार एक्टिभिटीज
केरियर काउन्सिलिं सांग्रांथियारि हाबाफारि रिभिजन क्लास लोगोसे स्पोकेन इंलिश सेल्फ डिफेन्स आरो कम्पिउटारनि उफ्रा सोलोंथाइबो लानो हागोन। गोनो गोथो मोनदोंब्ला दानो 9706680878 7002271 आरो 70021311754 जानबुं अनजिमायाव जगाजग खालाम। कलेज वेबसाइट www.gbcj.edu.in इमेल आईडी govindcollege@gmail.com